Tinini o bisi kata lam sokmani salni go nang tam uis khaina musuk tam mesis tong. Borong no bawa mono uis khayo je ko chini tong musa mong noti sato hangkete busu kital no bono jotono ko tam hine chini ko no kalsar noti sato hangkete borong bo khawa mo haino wansuk tong thu hine jotono gam kurung haitong di busu balai di nai thotong asang khaino gam kurung haitong di hino sago mane jotono paro phai di sinor bere phai di busu ja phai di asung Alam sogo Tripura News channel ni mangphlai nai tonai khapon ta khokte bukuk song. Aw sung jotono sawi mano Tripura hase gning geno kereng thai amjai rogo district level block level abo haikeno o je buisuter Tripura do pharokne kaisa o buisuter no palai jagai tongmani sung jotono nugui mano khapon ta khokte bukuk song o 19 dofa Tripura sakung barani bisingo jani jan palai mung ya kheba sung sawi mano Jabarmarone Goria Chakmarone Biju abo haikeno Tripura jara belong khlainai Tripura hodani taku bukhorok borok ngakai buisuter no palaliu sung saimangkha mialai thanai jorabo biju ter palale mani chakma hodarok abo haikeno sung haino hai mono dolai long trebile bukhasteni SK para bisi bai jami chora bisini engai laithanai bisi bo sung norno mangphil phunujak Fadi taklai bisi bayregai bisi busuk boro abo haike palalai tongkha norokno o mangphlino no phungnan bagai ang sokpaijak norok chayakar nai tongdi taklai bisi bayromo bisi busuk palai jakha tai o je buisuter busuk jorate o Tripura dofarongni busuk jorate nangkukmani aborno sung kison nisa kok salainani chai tuknai borok bai yang phedi mangphiti sine takno kuleno lamsugo mamanono tini Tripura News 8 ni mangphlibo हमका Tripura News channel media फाइनल बागै जों सुजुग रमने कक्सरा लामारखा तरिजों सुबाले बुथुम हायदिके जों तरि बिसुनि साल जों जुगे जोंनि दांनि पालाय फैलायो तरिखाय जों सिनि पारा खरब्रिन बरक बो पाराने नरक तिनि बो अब हायके रेलि खलायले खुम्बुइ गामि सुकिदेसा गामि कतेन रवाजापारा हाथाय काचांपारा साइटटा गामि बो खबजामो मामा Oba mona di boleh khobjago atulis korom se konse andar se long trai bilini bararo boroni simi sengai himboto khlaile norok to tui khulumlaina hediba bo boroni simi chengai himoi boro tui khulumlaina bo tui mabo जों tabok ina rubber bagan hinamo rubber bagan bazar dokan ni जों himi thalainai mono tui man khulumlainai mono tui made जों thangai puja bagai saronai sini bosor katam haya se na siai katal tona bagai amar gongna dana जों tri puja khainai जों दा हिमि थलायनाय दालखाय जों ताकले बिसि बाय नरम जे Tripura समाज या खबा Tripura होदने जे बुसुतेर न पाले जागै तंगमनि ताकलायनि इ बिसि बाय रमय बिसि बुसुक पाले जागै तंगखना जों ताकले बेखे 19 बोसोर खा सिन Tripura रमय जे बुसुक पाले मनि आगि तो पाले जागै दंग एर मने ताबो राजतंत्र पायै गणतंत्र फायमानि कासार माजे जों हयतो कुनु एकटा कारणे अर्थ अभाबे जों सुगमैया खालायमे थाखाय आबदत 19 बोसोर चलै दङ जों खायमेन बेखाय चिनि पाराखाय जों ताकलायखाय तै खुलनायमनि सेमनखाय जों ताकलाय बिसनि थानाय अन्य जायगायाव खुलमै दङ सारा 12 बोसोर बा सारा बिश्वव्यापी बांला तांगलाखाय जों बावै बक्सा तै खुलनायनाय आसंगो से लाइथानाय सेमानि सलाय ताकलाय बावहाय बरक लुकरक बां मानि रखलायका जों लाइ थानाय तो जों पयला जायमोनबा हयतो किसा कमै माखना ताकलाय बर बंना हयतो इजा किसा कम मंगो अजानो आरो तंग लामारगो बाजां देखाना तै करे तंग बरक आसन ताकलाय बांनाय किसा अच्छा मामा पाइथागो बनो सुमंग सिनाय Tripura हासे गनांगन जो अब हायके जे तेर पालाय जागै तंगमानि गोरिया पालायलायो तिरिं पालायलायो बुसुतेर पालायलायो बिजु पालायलायो ओ बुसुतेर आबो बुसुक जरते नरंनि समाज Tripura समाजनि अंगै बुसुक जरते नांगकक माने आबो तामो किसा क्लियर खाय किसा लुकरनो सायखनार गदि सिनि Tripura समाज तंखा बुसुक सालथाम जों पालायो हारि बुसुक बसर तल सिनि को बहिनो आताता जों सालथाम हताम पालायलायो तंथ साथतो के बिरक से दल खाय सालायनो खाय अकर थाखार खुरुमलायो अबखा सिनि मूल बसर पाइथारनि पालायमानि बसर सेसनि तंथंमानि जों आपदेखे जों सियासंनि बासक बसर खायबे आपदे सामया जुगे अब ताबो खाय थानाय जों खायबो दङ
आसन पाइथागो हास्तेनि लुकरक न तामको कसार मोनथंनाय नों अकरा हिसाबै आं अकरा तो हाखलिगो सानाय जे सिनि दफा 19 दफा त्रिपुरा रो विभिन्न कथानायबो दङ र 19 दफानि मध्य सिंखा नायथं दफा दो रो तंनाय रो ओंके त्रिपुरा 19 दफा जातिनि मध्य जों যত জায়গা ফলাইলেও এর মধ্যে যেমন তাইসিনিং সামরি চামারংনি বিজু সতে দেবরংনি গড়িয়া বা কলে হালামনি গড়িয়া অপতেখে যত সমাজে বাসখাইছিনব সিনি ত্রিপুরারংনি পালাইবুন বছর শেষনি তংথংমুন আসন্ন हामबाय हामबाय खापन टाकुटे बुखुसं जों खानाय मांका अरनि टाकरानि खुक्टे खलायै टाकलाय बिसि बैरमय 1435 बिसि कसामलायै तिनि न पाइथा खाना हांका बिसि कताल फाइनाय क कसारखा ओ बिसि कसामो जें माने आबोनो खिबे बिसि कताल लामसुनानि 1435 इरा अबो पालायनान थांदोंमोन अरनगै मांखानाय यां बुखा गानि बुखुसं सिक्ला सिक्ले सराय खनाय अकरा साकरा नरगैनो ओ बिसि कदकमा साल बरक जेटा यासागै लामसबै दं माने आबोनो तिनि बरक माने खाथुं खाजा खलायै बिसि कसामनि जेटा दं माने आबोनो खिबिबै बिसि कतालनि बरक मनोगां दैमाव थाङै बरक सुरिलायनाय दियायनाय कताल बिसिव काहाम गोरोंखाय दंनान बगै दफाव हामारि तुनान बगै बर' अबो हायति फैलेजाक जारा रों सोरमि दंनाय यां आनि हानक जुग सं बरक दङ बरक बहायनो रों सोरोंथानि गोबां मा दाल बिदाल सामुंगो जे एंगेज दङ आरनो बरक हामारि सानान बगै तिया रोंलायजाक नरनगै मंखना जों अरनो सिमि नरनो पाइथक जराव दैमा जराव फुंनाय नरक सेकर नायथंनि निउस त्रिपुरा एडनि मांखलिबो Kababe. Kababe kहाँ है तो? खापन टाकुटे बुखुसं जों हायनो हाय सकबायथा मनोगां दैमाव नरनगै मांखाना यां अबंखा मनोगां दैमा मनोनो दिनै दैमाव बरक थानाय बिसिव बहायनो अरनो खुम्बगै खुलुमलाय माने अकरा चाकरा चराय खनाय सिक्ला सिक्लि नरगैनो बरक अर तिनि खुम्बगै हामारि सानलायनान बुखा थांदङ फायदे जों ताबुक अरनि सिक्ला सिक्लि एबा रों सोरङै दंनाय बरकनि खुक्टै जों खानायना हालायनाय तामनो हामारि सान जों साइमानो तिनिनो पाइथाक बिसि कसामलायै खोनानै सालनिसिमि गाय बिसि कताल लामसकनाय ओ बिसि कतालनि बागै बरक ताम हामारि सानानै थां अबनो जों किसा ककलाम जों बरक बाय सालायनान बागै साइतकनाय मांफ्लिटिसने दाखुनो कयनाय यां फायदे किसा बाय किसा यां किसा फायसदे यां किसा आगुसदे नरक जे अर दैमाव फायै खुम्बगै खुलुमनान थांमाने तामनो हामारि सानान बुखा थाङि दं जों बैसोखौ जनमनि आखिनो खुलुम फैयासिनो अकरा साकरा बायदिनो खुलुमो जोंबो अब माने सोलोंबाय थाना नांनाय जतन फुनु गय जों बुंगे मातायनो खुलुमनानै फायो बो गामिनि बाय नोंखाय जों एको पारनि जों खरकसा बायखलाय जों ककलाम सालायनान बागै साइतकनाय जों यां खरकसा बुखुक बबाय बहायनो जों साइतकनाय बुखुक नोंलाय बो गामिनि खा आंखै एको पारनि रों सोरङै जाथं फराफोरि जोंखौ थार सेमेस्टार परि दङ बजागाव कान्टा कलेजाव आच्छा लायथानाय बिसिबरा अ दैमा फायो नोङो बो हायथे फायो सुरिका खायका आबोथ' नों खुम्बगै जे सुरिनान थाङि दङ बिसेस खायो तामनो सानाय जाते ते फैमिली रक केते जतने कामिन बरबो जते काहामु तंथो केते हामिया चाय रक थांबाय तो ते फाइना बुसि कतालते काहामु थो हिने थांनाय बिसिनिसलाते काहामु थो हिने अबन बागु सुना फायो निनि साक्सलाय निनि फ्रेंड्स बरकनो तिनिनि अ बिसि कताल लामसकमानि सालनि गो नों ताम उइस खायना मुसु ताम मेसेज दं बरनो बो अबनो उइस खायो जे को चिनि तंमुसा मुंनति सातो केते बुसु कताल न अबनो जतनो को ताम हिने चिनि कोन अब कालचार नति सातो केते बरंबो खावा म हाइनो वानसक तंथो हिने फैमिली न को उइस खायतो जे फैमिली बो काम तंथो के जतो कामिने बरो काम तंथो केते अम काहाम वानसक तो बरंग हिने अमस निन मुंखाय आन बुं पथरान त्रिपुरा हामबाय
Kapani takutai bukuk song seng oro teimawo mutai yakeba tei je bogoi borok o monogang teimawo kumbogoi khulumani o thayo phaimani yagulo seng sikli ta sikla rokni khukte khanai manka jara reng sungai tongnai rokni seng haino hai tabo jorao seng belai khana sakrajak susui bon khukte khananai susui nonglai tini oro kumbogoi je khulumnani thangmani tano bor bini nai tan bot bijai gam kor ngi toni je imba ar bare teng ho to hiling pui ai nge pui boparani phai andai boina ni khoroksa tai khoroksa bai seng koklam thanan bagai manjulainai nugui mangkhana yang kisa phunuk de jotono pal baksa khalai nor nugui mangkhana dukati soklai khumbok laijak naithoto khlaiai yango ashirbat hamari sanlayo yang phode kicha mangpleti thunai takuno bukuk bai kisa seng kornai bai ningkhai bo kami ningkha bo kami ningkha baile bo kami ni no eroni o parani tabuk norok je khumbogoi khulumnan thangmani tamo hamari sanan bukhak thangai tong আমি তো কক বরক পাইয়া আচ্ছা আপনি যেখানে এখন যেন প্রার্থনা করতে যাইছে কি উদ্দেশ্য নিয়ে প্রার্থনা করতে যাচ্ছেন কি উদ্দেশ্য বলতে হ্যাঁ ঠিক আছে দ হামবাই जोंहा बाहायके ताइ बहायनो फोरोंलायनाय बायथाक दिनैनि बिसिकसाननो टाटा बाय बाय रिवै बिसिकता लामसुना बुखाक बरक जे खुम्बगै खुलमनान बुखाक नर नुगै माखना यांखिसा साकदे तामनो बिसेस खलाय तामनो बरक हामारि साना बुखाक थाङै दं जोंहा बुखुकनि खुकदि खानालायनो बुखुक दिनै नरक जे खुम्बगै खुलमनान थांमाने तामो न उद्देश्य याखे तामो हामारि साना बुखाक थाङै दं जोंदे माने बसर कासम थामाने बसर कासम थामाने बसर कासम न माने लामसुमान बागय गाम हाया जाया माने जते गाम माने जाया थांतो गाम फाइतों होना अबन बागय जों माने तिनि बैसुनि दिनाव खुम्बगले जतनो माने गाम करन खाइतों थं जतनो अबनि बागय जों खुम्बगना फायो माते रंबो माने जतनि बागय न सानान फाइपिले गाम जाया माने जाया न हलदि गाम न तय फाइदि होना अबन बागय खुम्बग फाय गेचिं प्रति बसर न खायो माने तय खुम्बग अबनकाय जत जमा खाया जाने जान फायो खुम्बग थांगो ओंकाय सामान बाय ताकालाय हिखायनो जत फायनो माने खुम्बगलायो दल खायय नाइथोतंग संग खायय आरो खायनो खायलायो 2 बसर काका बिसिकसाम लाइ थाङै बिसिकताल फायमाने लामसकमाने दिनैनि इसाल निनि फ्रेन्ड्स याखाबा निनि ताखौ बखरनो ताम ओइस ताम मेसेज तंनाय जतनो गाम करन खायतों दे बैसो बालाय दि नाइथोतंग संग खायनो गाम करन खायतों दे हिनो सागो माने जतनो पारो फायदि सिनर बेरे फायदि बैसो जा फायदि आसुनो सानान थाङो बकामि निंखा चिनि हिंगा चित्रेशन काबारे पारा उर्मिता त्रिपुरा हामबाय जो हामबाय खाबन दाफुकताय बुखुकसं आव जों जतनो सायमानो ओ ताल फायका हांगांकाय करं थाय आमचाय रगो तिप्रा हदारो हंकाय बो बैसो तेरनो पालायले माने देबरमा याखाबा जमयता हंकाय गोरिया तेलपार लाय माने चाकमा रक हंकाय बो बिजो रियां बसंनि हंकाय बो हांगराय हजागिरि एबाखेबा हजागिरि आबो हायकेनो मलं ट्रेबिले आमचायनि ताखु बुखु रक बरक बिसि थगैनो बर अबो हायके खुलमलाय तंमाने विशेष खायै दिनैनि सालनो बिसि कसामलायै टाटा बाय बाय रिवै बिसि कतालनो लामसुगानि बुखा बरक थांलाय माने ताय अ हामारि अ तैमाव फाय बरक हामारि सानान बागै फैलेजाक जों सायमानो खाबन ताखुते बुखुकसं आव दफानि सिरिसिति हुकुमनो कालचारनो टिसानान बागैनो जानि जान दफा हदा 19 दफा कंबारानि बिसिङो जों आबो हायके पालायलाय माने रक नुगै दङ हंपानो खरसा थाइके हायसे दफानि बिसिङनो गोबांमा बाक्सा सिक्ले रक बेलेखानो सामुं नमुं हामयाबाय कबलै तंनाय रकनो तामो ओइस दं तामो मेसेज दं जों खरसा ताखुनि खुक्तै जों खोनालायनाय यामफाय जोंटिने बैसकनि बागै हामारि लोक हामारिनि सुरिनानि बागै जों इर मुनुगां तयमा ग फायलायजाक कुथुमजाक जों इर बेसिकली जामैसरा आरो एसके पारा कम्बाइन मिलियै कायसा ग्रुप खायै जों मुनुगां तयमाग तय खुलुमना होने फायजाक लोक हामारि नि सुरिनानि बागै जों इर जत माफा ताखुको सिकला सिकली परेनाय बुरा बुरि जतनो मिलियै जों इर तिनि बुसुकनि दिना बुसुक इंकाय कायसा जों माने इंराजिनि निउ इयार जेखे पालायो थामानि जरा बाय फाइमन जरा लामसक मानि इंकाय बांलानिबो सेम न बैसाग
বৈশাখ পয়লা নববর্ষ আর তিনি হিংকাই চৈত্রনি শেষ হিংকাই অবহাইকেनो जोंबो जिनि बैसुक न पालाय दङ जेता त्रिपुरा समाज बा त्रिपुरा सैनाय रक बैसुक हिनाय हिनलायो 이 চৈত্র মাসে শেষ जों आरके माटे खुलुमो अकारता कारण खुलुमो तय सेवा खायो आरके खायमन तामानि बाय जों खाय मजे जिनि असक जे 360 दिन फायमानि यागुलो जोंनो तामाबा कालाइन थांनाय नु तामाबा तिलाइन थांनाय जिनि दुखु परिश्रम नायलांदि नु नाय थांदि आइनि जों ईश्वरनि थानो जों गंगानो तिबुं माना बसे सुसानाय बुसानाय आइनि जों तिनि ই রোজারক যত জমা খাই এর সুগে যিনি যে আরো লগরক জমা খাই তুমি ন তুমি ইমো খাই মুনুং হাকাই ই চিনি ননি হাপার গড়টা বিনি মুং থাংজাক আহিনে जों বিনি দিও जों খুমবার সবাই ফুং जों যত জমা খাই ঈশ্বরনো বর দিও গঙ্গানো চিনি পাপ তাপ নানাতান আপদ বিপদ দুঃখ দশা বাধা বিঘ্ন কহায়ালাম হে শত্রু মৃত্যু যত সুচাইতনি মা হিনি जों আরকে जों খুলুম দাঁড়াই जों এরকে ইন্ডিও অসাই হুংজাগোয়াং